बेखौ आं जाना नायनि मादि जायो आरोना। सोरबाफोर नायदो बेखौ आं जाना नायनि मादि जायो आरोना। स्पेसियल जागोन होनना बुंदों मानसिफोरा बिदिनो नंगौना नङा जाना नायनो टेस्टि। रुको जरा सबर करो। हाय इतना सुकून। बरिया नांखा माने टेस्टिखायनो। अयौ मा दावदैलै बेलाय बिदिनो फिसा फिसा इनो बिराद मोजांनो बेखौ जाबा गरम जायो मानसिया। अरे कहना क्या चाहते हो? बेखौ जाबा गरम जायो मानसिया। दा इनिफ्राय बेखौ जागोन जोङो रुनानै इनिखौ नायदोंमोन जेनेबा मोजां नंगौना नङा दा बिराद बरिया। दा नै दैब्ले दोंबाय आरो बे दैनिखौ एवगोन आरोना। बिराद मोजांनो बेखौ जानो हाबा मानसिया सोरगोआव थांनो हायो नंगौना नङा बे दावदैयानो बहुत इसोरनि लोब्बा दोङो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहा है। नानै गरम जानाय साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। चलो करना बेटा इधर घुमा प्यारी समझ गई। Masa udah di sana ya? Jangan gotoh kalah. Spesial.